बे समाव स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। मा जादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ मानि थाखाय बिबानखौ लानानै बेले बेजे थामहिनबा बे समाव बिबान बोख्लायनायखौ लानानै बेले बेजे थासारि नुजाथिदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि थाखाय गोलाव सम संग्राम खालामनानै उदां फारसे सौफैबाय। थामहिनबा बे समाव बिथांमोना बर' रायजो राजाफोरनि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफाद दानानै बिथांमोना खामानि मावनो थाखाय सिगांदों आरो बे समावनो बिबान बोख्लायनायखौ लानानै बेले बेजे नुजाथिनायखौ नुनो मोनदों। मा जाहोनाव बेफोरबायदि थासारिया थामहिनबा हरखाबनो सासे गाहाय नेहाथारिनि जे बिबान बे बिबान बोख्लायनायनि आन्दोआव मा दङ बे मोनसे गिदिर सोंथि। थारैनो बे समाव रायखांनांगोन जे नोंथांमोना नुनो मोनदोंमोन दे बावैसो सान सिगाङाव भुटान जोबथेसालिनिफ्राय साद' बारग' एनडिबिफोरखौ उदां अख्रांसिम लाबोनाय थामहिनबा बिथाङानो सागान होनानै लाबोनाय दिलरन्जन नार्जारिखौ बे समाव गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बोख्लायदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे भुटान फारसे थांनानै साद' बारग' एनडिबिफोरखौ गावनि मुंसाइ होनानै थामहिनबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि मुंसाइ होनानै दिलरन्जन नार्जारिया लानानै फैदोंमोन। थामहिनबा उदां अख्रांसिम लानानै फैदोंमोन। बेनो बिथांनि थाखाय दाय जादों नामा जायनि थाखायनो बे समाव बिथांखौ गाहाय नेहाथारिनिफ्राय बोख्लायनाया जादों नामा बे मोनसे गिदिर सोंथि। मानोना बे समाव गोख्रोङै खामानि मावबाय थानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि थाखाय खामानि मावनाय गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि एबा थामहिनबा दानसोरां नार्जारि बे नार्जारिखौ बे समाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय बोख्लायनाय जादों। थामहिनबा बिथांखौ बोख्लायनानै बे समाव एग्जिकिउटिभ मेम्बाराव बिथांखौ थिसननाय जादों आरो बे जाथायखौ गुमुर गैया बिथां दिलरन्जन नार्जारिया आरो बे जाथायखौ बिथांमोना मोनथिया। थामहिनबा दिलरन्जन नार्जारिया मोनथिया होननानै बाथ्रा बुंदों, जेबो गुमुर गैया होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बुंथिदों जे बिथांनि जे गोख्रों खामानि मावनाय बे मावनायजों बे समाव बारग' एनडिबिफोरनि जे जेंनाफोरा माखासे माने सुस्रांजादों आरो बे समावनो बिथांखौ गोख्रों खामानि मावबाय थानाय समावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय बोख्लायनायनि आन्दोआव मा दं बे मोनसे गिदिर सोंथि जानानै दङ। बिथाङा बुंदों मा जाहोनाव आंखौ बे समाव बे बिबाननिफ्राय बोख्लायदों आंनिसिम जेबो गुमुर गैया होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां दिलरन्जन नार्जारिया। थारैनो नंगौ बिथांमोना मैया मिटिं जादों ना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया। नाथाय आं उनावहाय नुनो मोनदों जे बिथांमोना फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनाय। दा बबे खारनाव बबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया। जोंनिसिमबो खबरबो फैयाखै, जों मिन्थिनो मोनाखै। बिथांखौ मानि थाखाय बोख्लायदों आरो मा जाहोनाव बोख्लायदों मोनसेबो बा फंसेबो बेफोरबायदि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय गुमुर गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलरन्जन नार्जारिया। बिथाङा मोनथिया बिथांनि जे बिबान बोख्लायनाय बे बोख्लायनायनि सायावबो आगुयै फोरमायथि बेफोरबायदि हराखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलरन्जन नार्जारिया। बिथाङा दुखुजों फोरमायथिदों जे आंनि आखाइजोंनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिखौ दानाय जादोंमोन। थामहिनबा बिथाङानो गायसनदोंमोन। बे समाव बिथाङानो गायसननायनि गिबि गाहाय नेहाथारि आरो बे गिबि गाहाय नेहाथारिखौनो बे समाव बिबाननिफ्राय बोख्लायबाय। गोबां थांखि आरो माव बिथांखिजों दानानै लानाय जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि गाहाय नेहाथारि बे गाहाय नेहाथारिखौ बिबानखौ बोख्लायनायनि आन्दोआव मा दङ बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। नाथाय बे समाव बिथाङा बुंथिदों जे आंनि बिबान बोख्लायनायखौ आं जेबो गुमुर गैया आरो आंनो बेफोरबायदि फोरमायाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बेंगलि रावाव मोनसे दङ बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजि काजेर सेसे पाजि। दा बे आं बेखौसो नुहुरो आरो जोङो जेसेबां नाजाबोनाय आंनि लिरनायजोंनो आंनि
आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम वर्कस एनडिबि दाजानाय। बिथाङा बुंबावदों जे बे समाव बिथाङा बे बोख्लायनायनि आन्दोआव राजखान्थियारि खैसार थानो हागौ होननानै बाथ्रा बुंदों आरो मख'जाथावदि आंनि खामानि मावनाय थामहिनबा जोंनि खामानि मावनाय स्पिरिटखौ नुनानै खामानि मावनायनि जे आखुखौ नुनानै बे समाव बिथांमोना जानो हागौ जे बिथांमोना मेगन सादों आरो जायनि थाखायनो बे समाव बे खामानि मावनायखौ होबथानो थाखाय बे समाव बिबाननिफ्राय बोख्लायदों होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा मख'बावदों जे जोंनि जायखिजाया जेंना बे जेंनायानो सरकारजों थाफानासो सुफुंजागोन आरो बे सरकारजों थाफानानैसो जोंनि माखासे मानि जे जेंनाफोर बे जेंनाफोरा मावफुंजागोन बेखायनो जे सरकारजों बा बिथांमोननि हेफाजाब नङाब्ला जों खामानि मावनो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलरन्जन नार्जारिया। थानो हागौ आंबो बेखौनो बुङो जों गासिबो टिमानो जों बेखौनो सानदों थानो हागौ बिथ' माबा मोनसे खैसार थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों। दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरकारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन? दिनै जों मिथिगौ गासिबो मिथिखागौ बेखौ जे जोंनि इस्युसफोरा गासिबो सरकारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय। सरकारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया। थारैनो मख'नांगोन जे बारग' एनडिबि फोरनि गायसनजानाय द इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि गेजेराव जे बेफोरबायदि बेले बेजे थासारि नुजाथिनायनि आन्दोआव मा दङ बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। नाथाय बे समाव गाहाय नेहाथारिखौ बोख्लायनायनि जे गुबै जाहोन बे गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनायखौ नुनो मोनाखै आरो बिथां दिलरन्जन नार्जारिया फोरमायथिदों जे बिथांखौ मानि थाखाय बोख्लायदों बे समाव जेबो गुमुर गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलरन्जन नार्जारिया। थारैनो नंगौ बिथांमोना मैया मिटिं जादों ना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया। नाथाय आं उनावहाय नुनो मोनदों जे बिथांमोना प्रेस मिट एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि। दा बबे खारनाव बबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया, जोंनिसिमबो खबरबो फैयाखै, जों मिन्थिनो मोनाखै। दा आं बेखौसो बुजियो जे जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा। दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ, बिराद बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजि का सेर सेसे पाजि। दा आं बेखौसो नुहुरो आरो दा जोङो जेसेबां नाजाबोनाय आंनि लिरनायजोंनो आंनि आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम वर्कस एनडिबि दाजानाय। जोङो थांनाय 10 जानुवारि 2023 मायथाइयावहाय जोंहा बिटिआरनि चिफ सार, डिपुटि चिफ सार, रोहोनगोरा नार्जारि सार आरो आबसुनि प्रतिनिधि जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासिबो जयैनो ट्रिपार्टाइट टक जादोंमोन। दा बेवहाय दिल्लीयावहाय जोङो थांनानै 10 तारिख खालि बेवहाय आं फुटाप खालामदों जे जोंनि भुटान जेलाव थानाय, नेपाल जेलाव थानाय, गुबुन गुबुन स्टेटआव जे केस जानानै थानाय बेफोरखौ गासैखौबो बख'नांगौ होननानै आङो इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो डिमान्ड खालामदों। बेवहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे बेखौ जोङो गुबुन हादोरनिखौ लाबोनो हाया होननानै। बेवहाय जोंहा मानगोनां बुंनांगोन दिनै मानगोनां एमपि रोहोनगोरा नार्जारि साराबो बुंदों जे बै समावहायबो जुदि गुबुन गुबुन काश्मीरनिफ्राय लाबोलायनानै जुदि एगारनो हादोंबा जोंनि एनडिएफबिनि जोहोलावफोरखौबो गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बा गुबुन गुबुन हादोराव थानायफोरखौ लाबोनानै उदां खालामनांगौ होननानै बिथाङाबो दाबि खालामदों। दा बिनि अनगायैबो मार्च 1 खालि थांनाय मार्च 1, 2024 बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे बेवहायबो डिपुटि चिफ सार प्रमद गबिन्द बसुमतारी सार, एमपि रोहोनगोरा सार आरो एबसुनि जोंहा मानगोनां दिपेन बर' आरो आं जोङो जयै थांनानै ओइदिनखालिबो जोङो हम मिनिस्टार अमित शाह सारखौहाय जों लोगो लायो। जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा, बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसा थांबाय, बिनि आरो एनआइएजों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटि जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जे रन्जन दैमारि सारनि गनायखौबो बिथाङा अमित शाह सारा बुंदों जे नभेम्बराव जुदि थांबायब्ला बेखौ बोरै हायो उदां खालामनायनि बिथाङा एसुरेन्स होदों। लोगोसे एनआइएनि केसनिखौबो बिथाङा
बिथाङा नोजोर बोनानै हगारनायनि माबाखौनो बिथाङा रायलायदों। एनआइनि जेसेबां डाइरेक्टर दङ गाव रायलायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों। दा दिनै जोंहा नेपालनि जोबथेसालियावबो सासे दङ केशव पुयेल होननाय बिथाङा बाथाबारिनि बिथांनि खौबो दिनै बख'नायनि राहा लामायाव लादों। थांनाय 4 दाननि सिगां जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मानसि सानै दैथायहरनानै अलरेडि बेखौ प्रसेस खालामहैबाय। बिथाङाबो थाबैनो उदां अखाराङाव नुजाफैगोन होननानै जोङो आसा खालामो। दिनैनि दिनाव बिथांमोना मबे रिजनखौ लानानै मबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया। हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों। एसेनोसै। एनडिएफबि जे फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा? थानो हागौ। आंबो बेखौनो बुङो जों गासैबो टिमानो जों बेखौनो सानदों थानो हागौ। हयथ' माबा मोनसे खैसा थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों। दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरकारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन? दिनै जों मिथिगौ गासिबो मिथिखागौ बेखौ जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरकारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय। सरकारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया। थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै। जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन। जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय। जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन। अराय सम जोङो जोंनि इसुनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।